गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' लोगोफोर दिनै आंनि वेडिं रिसेप्शन नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैनाय दंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट्स खालामगोनखौ मिजिं थिबाय ओंखाम जाग्रायावनो नै लाइन फाथिलायनाय जाबाय लोगोफोर हुलुस तुलुस मानसिफोर जानानै थांबाय नामा थांसै माथो बोलाङानोलै माथो माथो बोलाङा आं भिडिअ नुनानैसो होनहरदों आं नोंखौ दे दे ओं दे दे ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै मोनजाथ'वाखै ओंखाम मोनजाथ'वाखैनो बेस्रा ओइ नै फैसा खावनो जुजिगासिनो ओइ गथ'आ खनसे सानगाबा 100 लागाफा लाबाय थाब्रा ओमफ्राय दा लास्टआव आंखौ लोगो लाबानो जाबाय नैलाय लोगो लाजाग्राया माने लोगो लाजानो लुगैदों माने नोंहा खनसे खैबार सानखो दा दालागै जासिगोन पासस'सो ओइ नै आंनि लोगोफोर फैदों दा अरुण बाबा फैदों माबा सुबिराम फैदों आं र' दिनाराम सुबिराम अरुण बाबा ओमफ्राय नै लुखिराम ना मा होनो फैदों जोंना ओंखाम जाखांबाय गाइसफोरा ओंखारबाय नै अरुण बाबाया बिराद दिनारामालाय दिनाराम नुला आङो बुरिलायबाय गावस्राबाय एबार आयौ आंनि लोगोफोरा नै फैमारबाय मा गिफ्ट लाबोखो आंनो नै सन्ट्रिकाया नै आयु नोंखौ आं फैया सानदोंमोन बुग्ला आयु फाग्लिफोरा फैमारदों थेंक इउ फैनायनि थाखाय गिफ्टफोरखौ रोगागासिनो दं गाइस जोंना लोगोआ नै आदा सासेया होफैदों आंनो गिफ्ट थेंक इउ आदा ड्रेसिं आयना थ' रोगाजोबसै गिफ्टफोरखौ नोंथां माबायदि मोनदों गोसोआ
गोसोआ गोसोनायखौ मोननानै हास्थायनायखौ मोननानै गोसोआ बिराद गोजोननाय मोनदों बेनिफ्राय आरो मा नांबावगौ गोसोआफोरा मोजां मोननायखौ मोननानै गोसोनायखौ मोननानै हास्थायनायखौ मोननानै थेंक इउ so much बिथाङा गोसोनायखौ मोननानै बुहुद गोसोआ गोजोननाय मोनदों जाहैदों ओइ बाबाया हरसे मोसानांगोन दे गेदेरफोर नोंसोर सानै मानसि फैखानाय एखे एखे हिनजाव गोदाना मालाय सोर सोर मा मा होफैदों नायगासिनो नै दा गाबोन सानावसो नायगोन दा नायथ'ला आनबक्सिं खालामगोन नामा गाबोन मा मा दं इयाव हाजो बायदि बेसेबा गिदिर 32 ना बेसेबां होनदोंमोनलाय 35,000नि दख'ना गाननानै हिनजाव गोदाना नायावखाय दासो हरावसो जोंसोदों हरावसो रिसिपसन बानांगौमोन ओइनो दासो मोसांदों दामनो फैगोन आं दायो लास्टाव गासैबो रंजाबाय आरोना ओमफ्राय कपिराइट फैगोन नालाय मेथाइआ ओंखायनो आङो मिउट खालामनानै होबाय भइस टाइपिं होना होबाय गाइस बिबारनि दख'ना गाननानै मोस्लाय जानजियाव दैखौ लानायजों समायथारदों आं आंनि हाबायाव जोबोद रंजाबाय आरोना लोगोफोर जोबोद फुर्ति माने आङो आंनि लोगोफोरा थांनो ओंखारबाय आरोना जा दुखु मोनदों आङो गाबगुलायदों थांनो नागिरनायनि थाखाय एथबां गुलि गुलि लोगो जायोमोन नालाय बोरै हगार हरनो जादों माने थालांबा एसे गोजोनगौमोन थांसिगोन लोगोफोरा थांनांसिगोन गाज्रि मोननांला नोंसोरो आंनि लोगो चन्द्रिका मोना थांग्रोसिगोन साथामसोआ थांग्रोसिगोन ओमफ्राय साथामसो एसे उनाव थांगोन माने लांफैनो फैनो नागिरदों लोगो सासे बेनि थाखायनो उनाव थांगोन बिसोरो सानैसोआ आंनि मबाइल गिदिर दंमोन नोंजों नोंसोरनि लोगोफोर थांबाय ना जाया उन्दैफोरना नै गेदेरफोरा हमना फैथारमोन इयो नै सिगां गुमैसायोमोन दा गेदेरफोर लिंनायाबा उफाय गैया कि भिडिअ कल नि के
नै लोगोफोर आंनि हाबानि गेटखौ नायदो दासो ओंखारबोनो समाय मोनखादों हरावसो नै बिसोरो आलासि आरोना बाक्सानि गोजाननिफ्राय फैदो बिसोरो नैबे आरो आंनि बिजावजालि दहाय केमेरा हमनायनि हिन्जाव दिनै जोबोद फुरथियाना लोगोफोर मा होनो आरो एकदम फुरथियानो लाख'नो हाया बै जेकेट टपि गोनां जेकेट गाननाया जोंहानि बिजामादै जायो आरोना आब'नि फिसाजोखौ मोनदों आरो सिगाङाव आङो आदासो जायोमोन आरोना ओमफ्राय दा बिजामादै लिंनांगौ बायद' जाबाय ओमफ्राय आङो आंनि हासबेन्ड लोगो नालाय दा फैनांगौ जाबाय जेबो नङा आं जोबोद गोजोनदों फैनायनि थाखाय थेंक इउ So guys, मोनसे खोथा जाहैबाय आंनि वेडिं रिसेपसननि भिडिअखौहाय मोजाङै लाजोबनो हादियासै बेनि थाखाय सरि नोंथांमोननिसिम स' आं सासे गथ'खौसो लाहोदोंमोन भिडिअखौ बिबो मोजाङै लाजोबनाय जादियासै आङो बेखिजाय माने बेस्थ' थाहैबाय नालाय आंनि हाबायाव माने आलासि खुलुमनायाव आं बेस्थ' जाहैबाय नालाय बेनिखायनो भिडिअखौ ससे ओरैनो लानाय जाबाय ओमफ्राय मा जादों आरोना लोगोफोर फार्स्ट रायजेननायनिफ्रायनो आलासियानो आलासि मोनाजासिम माने हरनि 10टा 11टासिम जादों मिसाखौलाय मा बुंनो ओमफ्राय आं DSLR बिहरदोंमोन फट' शुट खालामनो होननानै बिबो आङो गेटफोराव लागोन होननानै माने बिराद आसा खालामदोंमोन आरोना फट'खौनो साफायनो मोनदियासै केमेरामेनाबो फैनो मोनासै आरोना सासे गथ'खौ थिनहरदोंमोन बिबो रोंस्राया मोले ब्लार साफायजोबनानै होदों आरोना होमबाबो माने जेबो नंला दाबो बिराद मोजाङैनो गाजा गोमजायैनो थांबाय आंनि हाबाया बिराद गोजोनबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनबाय स' थेंक इउ स' माच जायगा बिबोनो हाबा जानो फैबावो फाग्लिया सैमा जासिगोन बियो सैमा जासिगोन सैमा नै जाना बाजैया आंनि हौवानि बिब'आ नैबो नै गथ' लाना होग्रा नै जाना बिजावजालिया इसोरा जाबाबायानो बोब्रेब्रे बाबा उन्दुहैदों नाया लोगोफोरखौ पार्टा लाना नोंखौ पार्टा लानो सोलाबानो रागा जोंनाङा गाबोन जोबोर फैखानांगोन आरे बाजे यो युट्युबार होनो नाङा नोंना खल' गोसोआव थायो नामा आङो नै अजित गिदिरफोर